सफैखाबाय आं लोगोफोर मन्दिरसिम ओमफ्राय जोंहा सिङाव गुरु बाबामोन दङ जिरायनानै ओरैजाय दा गामिनि गासै आइ बाबामोन फैगोन दा बेसेबां मानसिफोर जायो आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै लासैनो नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय लोगोसे बयखौबो आंनि चेनेलाव बरायना लाबाय आरोना लोगोफोर अननानै बयबो जोबजासिम नायलांगोन आसा खालामबाय आरो जायफोर नोंथांमोना आंनि गोदानाव फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेल आइकनखौबो थुना लादो अननानै बयबो लोगोसे गावजों गाव सापर्ट खालामलायबानो जाबाय आरोना लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर दिनै आं जोंनि पुर्निमा तिथि जोंनि गामिनि मन्दिराव दंफैयो लोगोसे आं सफैखाबाय जोंहानि आइ बाबामोन गामिनि गेदेर गोलावफ्रा दंफैखायो अलरेडि सानैसो आरो फैबावगोन गामिनि आइ बाबामोन ओमफ्राय नोंथांमोन आं बेखौनो शेयार खालामबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेनो जोंनि गामिनि मन्दिर आरोना बहुद बोसोर आरोना जोंनि मन्दिर बे लुनाया बहुद बोसोर जाबाय बेयावनो सानफ्रोमबो पुर्निमा अमाबैसाबा जयग' होफैयो ओरैजाय आं सिङाव थांसै नोंथांमोननो एसे शेयार खालामसै गामिनि आइ बाबामोन बिसोरनो हा अ सिनदों दे ओरैजाय आइमोन गामिनि बाबामोन दंफैयो ओरै बाबामोन जिरायो जोंना साइडथिंजाय ओमफ्राय ओरै आइमोन ओरैबो आइमोन जिरायो आरोना एसे दा फैबाय थागोन गामिनि आइमोन बाबामोन दा ज' बेसेबां ज' जायो नोंथांमोन एसे शेयार खालामसै आङो जोंना बियो दान होनाय मन्दिराव थाङोब्ला बयबो गावबा गावनि गोसो गोरबोजों गोथारै दान होबोयो थाइसे थाइनैबाबो बयबो जिरायजोब्बाय सारियै आइ बाबामोन गासिबो फैनानै सफैजोब्बाय दा आखाइयाव लाबाय बाबाया जोंना जयग' आहुथिखौ होनो मोनफ्रोमबो मासनि पुर्निमा अमाबैसानि नाम दङ दिनैनि पुर्निमानि नामा राखि बन्धन राखि Guru, Ayapa, Iru, Yuma, Nne, Daye, Ngaye, Nne, Janai, Ngana, Gata, Nje, Aide, Ure, Nne, Njao, Uwa, Iu, Lukho, Ane, Ring, Siane, Raul, Daibu, Abum, Orao, Sarnane, Ongo, Ayapa, Guru, Nkunu, Jumma, Abum, Orao, Guli, Sumajange, Ayapa, Guru, Jungha, Amwa, Odi, Nne, Ene, Laimani, Mabra, Nine, Ohor, Nine, Ira, Nne, Nasibe, Yanje, Ni, Hanai, Makune, Auni, Hanai, Ezen, Siye, Nne, Naiko, Adonai, Luko, Orai, Nlai, Ayorde, Ayapa, Guru, Nkune, Jumma, Abum, Orao, Ayegule, Kumajine,
बबेबा समाजारि हिन्दु शास्त्रआव लिरनाय दंदि बे फरायनाय अंखार मन्त्र एबा ब्रह्म गायत्री जों गामिनि मन्दिराव अमाबैसा पुर्निमायाव थाङोब्ला जोंहा जैग' आहुति होनायजों लोगोसे बिराद मोजां मोजां बाथ्रा खोनासंबोनो हायो गियान लाबोनो हायो जोंना गामिनिनो गेदेर गोलाव आइ बाबामोना बिराद मोजां धोरोम लेखायाव फरायथिनानै गियान फिसाफोरनो फोरोङो दा नोंथांमोनाबो एसे खोनासंनो हागोन जोंनि गामिनिनो आइ गुरुआ जोंना आखायाव लाबाय फरायथिनो नोंथांमोनाबो एसे खोनासंनो बेखौ समाजा होनो आरो नाथाय नोंसोर गोथौ आरो गोमजोर गोरबोजों गाव गावनि मान अपमान देरहानाय जेननाय समाजारि नंखाय गोग्गानायखौ एंगारनानै बिजिरनायजों बे बिथिङै गुबै भाबखौ आजावनानै लायोब्लासो गासिबो गेना गोरोन्थिया खारनानै मुलुगाव गाहाम जागोन दा बेफोरबायदि नियमखौ गारनो हायोबासो जोंनि समाजफ्रा फोसाबलायोबासो दा समाजावसो नोंथां आंखौ लानानैसो समाज नालाय मोनसे समाजाव जों गासैबो मानसिखौ लानानैसो मोनसे समाज दा जों बयबो मानसियानो बे भाबखौ गारलायोबासो होनजानो जों गावखौनो मोजां सोरखौबा गाज्रि आंहा बांसिन मोनथाय दङ आं बांसिन दङ बेफोरखौ नागारलायनानै जुदि बयबो बयखौबो समान सानलायोबासो जोंनि गोरोन्थिफ्रा खारनानै मुलुगा मोजां जागोनबा अनलायनाया फैगोन आरो नङाबा जों गोग्गानायजों थायोबा बे समाजा मोजां जानाय नङा आरो बुंदो नै भारतनि फिसाफोर जेराव जेब्लानो धोरोमा गोमालांनो हमो आरो धोरोमा साग्लोबो अब्लानो आं अबतारि महर जानानै गावनो नुजाथियो साधु सुबुंफोरखौ रैखा खालामनो आरो गाज्रि हाबा मावग्राफोरखौ फोजोबस्रांनो माबायदि खोथा बुंनो साधु सुबुंफोरखौ रैखा खालामनो गाज्रि हाबा मावग्राफोरखौ फोजोबस्रांनो सोर फोजोबस्रांगोन परमात्मा ओंखायनो जों मोजाङै शास्त्र फरायनायनि सायाव गियानखौ लाहोनांगौ आरो गाज्रि हाबा मावग्राफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय होननानै बुंदों धोरोमनि खान्थिफोरखौ गायसनफिननो थाखाय आं मोनफ्रोमबो मुगायावनो नुजाथिफैयो आरो धोरोमखौ रैखा खालामो माबानिफ्रायनो धोरोमा दङ दिनैसिमबो धोरोमा दंगासिनो दं मुगा मुगा इसोरा माने गावनो अबतारखौ लानानै धोरोमनि खान्थिफोरखौ बेदाव लिरनाय दं दिनै जों बेनि सोमोन्दै फरायदों नालाय ओंखायनो आं बेखौबो एसे बरनायनायलांनो बेखेवथिलांनो सानदों आरो धोरोमनि खान्थिफोरखौ बेदाव लिरनाय दं बे खान्थिफोरखौ फालियाबानो अधोरोम जायो बेदाव जेरैबायदि फरायलांबाय बेफोर फरायलांनायफोरखौ जुदि जों फालिनो रोङाबा अधोरोम जायो श्रीमद भागवताव बुंनाय दंदि बेनि बे खान्थिफोरानो ईश्वरनि आयेन नै जों सुबुंफ्रा सरकारा आयेन दायोना सिखावफोरखौ पुलिसा फैना हमनानै लाङो नाथाय धोरोमाव मा बुंदों बे बेदनि खान्थिफोरानो ईश्वरनि आयेननो बे ईश्वरनि आयेनाव गोग्लैनो नाङा आरो गालिनो नाङा आरो बिदि आरो ओंखायनो बेखौ जोङो सम नैबे सत्संगनि बारै शास्त्र फरायनायनि बारै जोङो फोसाबनायाव लांबाय थानांगोन आरो इसोराल' धोरोमनि राहा लामाखौ सोरजिनो हायो होनदों इसोरासो धोरोम राहा लामाखौ सोरजिनो हायो 네.